बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव प्रमद बर'आ फेलें जादों। बिटिआर गोजोन गोरोबथाया 82% मावफुंजायाखै। दिनैहाय 60टा समष्टि जानांगौ बेबो जायाखिसै। दा मुंखौ जाखो होनखो माखौ लानानै 82% जाखो होनखो। बिटिआर एकर्डआव लिरनाय जेसेबां दफाफोर दं मोनसेबो मावफुंजायाखै। एनआईटी इउनिभार्सिटी, स्पर्ट इउनिभार्सिटी, अर्गेनिक इउनिभार्सिटी आरो ट्राइबेल इउनिभार्सिटी मावफुंजायाखै, बुंदों प्रहलाद ब्रह्मआ। दिनै बिटिआर सुक्तियाव लिरनाय जेसेबांनाखि दफाफोर दं दाबो मोनसेबो मावजायाखै, एनआईटी जायाखै। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिटिआरनि दफाखौ मावफुंनायाव फेलें जादों। बिटिआर एकर्डनि गेजेरजों गामि सोसननाय खामानिफोराबो दिनै मोनसेबो मावफुंजायाखैसै। दिनै सिमा बारायनायनि बाथ्रा दंमोन, दिनै दाबो नटिफिकेसन जाया। दिनै माने सनितपुर जिल्लायाव बारायनांगौनि खोथा, दिनै दाबो जेबो जायाखै बेबो। नाथाय हाग्रामा महिलारिया बिटिसिनि दफाफोरखौ मावफुंनो हादों। बिटिसि ओनसोलाव थानाय आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ गोहोआव लाबोफिननानै बिटिसिखौ रैखा खालामनो खावलायदों प्रहलाद ब्रह्मआ रायजो राजाफोरखौ। दिनै बिटिआर सुक्तियाव लिरनाय जेसेबांनाखि दफाफोर दं दाबो मोनसेबो मावजायाखै, एनआईटी जायाखै, दिनै ट्राइबेल इउनिभार्सिटी जायाखै, सेन्ट्रेल इउनिभार्सिटी बड'फानि मुङाव बेबो जायाखै, स्पर्ट्स इउनिभार्सिटी जायाखै, कच फेक्टरिबो जायाखै, दिनै अर्गेनिक इउनिभार्सिटी जानांगौ बेबो जायाखै। दा दिनै गासिबो माने दफाफ्रानो सुफुंजायाखै। दा बबे माबाखौ होननानै दिनै बिथाङा बुंलांखो, ना दिनै प्रमद बर'खौसो बुरबक खालामलांखो, ना रायजो राजाफोरखौ जोंनि बर'फोरखौसो बुरबक खालामलांखो, बे माने बिराद मिस्टिक जानानै थाबाय आरो मालाय। दा बेनिफ्राय बुजियो प्रमद बर'आ थगायजादों, बिथाङा मावनो हायाखै, कनभिन्स खालामनो हायाखै। एनडिएनि दिनै बिथाङा अंशिदार सानै एमपि दङ जोंनिफ्राय। दा बे बिथांमोन थानानैबो दिनै जे पार्लामेन्टआव बुंनांगौ बाथ्रा, मन्थ्रिफोरखौ कनभिन्स खालामनांगौ, बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना दिनै मानो मावनो हादिया। दा बे लासिं सिं बाथ्रा, बिनिफ्रायनो बुजिनो हायो बे इउपिपिएलजों जेबो जाला, प्रमद बर'जों जेबो जाला। बेनिखायनो बिकल्प जों नागिरनांसिगौ। बिकल्प जेबो गैया, बिपिएफ दङ, हाग्रामा महिलारि दङ। हाग्रामा महिलारिया बिटिसि सुक्तिनि गासिबो दफाखौ मावजोबनो हादों, मोनसेल' मावनो हायाखै, बे जाबाय कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि खालामनो हायाखै, मेजर जानानै दं आरो मालाय। दा बिथांमोना बेखौ मावनो हानांसिगौमोन, बेखौबो मावनो हादिया। दिनै सिमा बारायनायनि बाथ्रा दंमोन, दिनै दाबो नटिफिकेसन जाया। दिनै माने सनितपुर जिल्लायाव बारायनांगौनि खोथा, दिनै दाबो जेबो जायाखै बेबो। दिनैहाय 60टा समष्टि जानांगौ बेबो जायाखिसै। दा मुंखौ जाखो होनखो माखौ लानानै 82% जाखो होनखो। दा बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। दा बेबादि सासे नेतानि सायाव जों डिपेन्ड खालामबाय थायोबा जाथियानो जोबलांगोन, जोङो बिटिसियानो गोमालांगोन। बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि अभाब अभियोग दं बे जेरै समयसानि थालांगोन आरो मालाय। दा बेनिखायनो रायजो राजाखौ खावलायगोन, जोङो बिकल्प नांसिगौ। हाग्रामा महिलारि नङाबा बेफोर सुफुंजाला। बे सासेल' नेता दं दा थांनानै थानायफोरनि गेजेराव। दिनै बे हाग्रामा महिलारिखौ गोहोआव लाबोफिननानै जोंनि समस्त जेंनाफोर, रांखान्थि बिथिं, समाज बिथिं, सोलोंथाइ बिथिं, जोंनि आबाद बिथिं, गासिबो बिथिङाव जुदि जौगासारनाय लाबोनांगौबा एकमात्र हाग्रामा महिलारियाल' हायो।